गुड मर्निं बयखौबो गिबियाव आंनि अन्नाय आरो खुलुमनाय बाहरबाय लोगोफोर सबको। गुड मर्निं दोस्तो। मोनसे गान गोसोआव फैदों, एक गाना याद आ रहा है। जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है। कभी आंसू है कभी खुशी, आज गम है तो कल है खुशी। मानो होनोबा जोंनि जिउआ थास' लाइनि बिलाइयाव दै थानाय बायदि, दिनै दं गाबोन गैया। ओंखायनो मोजां खामानि मावनानै थांनांगौ लोगोफोर, जेब्लायबो रावनोबो दुखु होनो नाङा। दिनैनि भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा लोगोफोर। तो चलिए दोस्तों, वीडियो स्टार्ट करता हूँ। सारा मा एवगासिनो दं दा? ना एवदों। ना एवदों। नाखौ माबायदि एवनांगौ एसे फोरमायहरदो। सिगाङो हालदै आरो संख्रि लगायनानै थाव गरम खालामनानै होसनबानो जायो बेयाव। होमबानो बिदिनो एसे हाइयाव दोनदो गेसखौ। ओमफ्रायो होमबानो बे हारसिं मोनलांखाबाय बिदिनो गरमजों। होमबा खामथाबला आरोना? ओहो, खामथाबनो हाया बिदिबा। नै बेनो जाबाय, बे एसे मोनबाय आरो एवगासिनो दंबावो फारसे खावसेखौ। नै सबाया बेलाय रुनानै एरग्लिखाबाय। ओइ बे ओरै सानाय, औ सानाय होनोमोन ना, साखांबाय एरग्लिबायलायनो जारलासो। ओमफ्राय नै नाया खावसे एवनाय दोनबाय, बेखौ समबार होनोसै। बा सामब्रामा बांद्रायबायदां। नै आंना लोगोफ्रा ओंखाम संगासिनो दं बेसाराफोर, राहुलजों माबाजों रंजालुजों सिबायफोर आंखौ हेल्प होफैदों। सबाय। सबायजों माजों? नाजों। नाजों गोदौफुवा, बे गोदौफुवा। नैबे संबाय, नै खावसेखौ नाहरनाय दे, खनसे नाहर, मोजांसिन नुदों नाहर। जाबाय बेनो, हनै गोदौगोन, खमायदो। ओंख्रिया मोनबाय, नै, नाजों सबायजोंआ जाबाय। बिराद गोथाव। Thank you so much, my dear friends, for watching my videos and for supporting me. Thank you, लोगोफोर। खुलुमबाय, नमस्ते दोस्तों। God bless, love you always and be happy all the time. I'm getting